खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै दिनैनि भिडिअआनो जाहैबाय माने आङो संनाय जानायखौनो देखायलांनो नागिरदों आरो बेखौनो नोंथांमोना नायलांबाय थादो सिम्पल संनायखौ भिडिअआ एसे दुखुनांथावबो जागोन मिनिथावबो जागोन नायलांबाय थादो नांथावानो जाहैबाय नायलाय लोगोफोर आंना सान्द्रियानो खामफ्लंबाय दिनै ना फोराननायाव मा जाबावनांगौ जाखो नै अरावहाय नाखौ फोरानबाय थादोंमोन माने बनखौ अर गैयामोन आरोना अर गैयामोन ओरैनो उखुन्दै आन्था जाना दंमोन बेखौ नै बन थोनैखौ जाबना गालांदोंमोन बेयावनो आङो बाहेरायाव थांगौ मानिनो ब्लाव ब्लाव खामब्लावनानै थाबाय नैया अयथासारसो लाजाखायाहाय नाफोरा मायाबा मोनखालायथारबाय नैया जाखाजासिगोन जाजाखासिगोन होननाया जि गोसोआनो गाज्रि मोनसोगारबाय आं दिनै जि बोरैबा मोनबाय बिदि सान्द्रि खामफ्लं जाफेराखैमोन नालाय दिनैसो फार्स्ट टाइम बिदि सान्द्रि खामफ्लंलायनाय ना फोरानबाय आङो माने दसेल' जि लामहैदोंमोन आरो जि लामहैनायावनो दसेनो ब्लाव ब्लाव जोंनानै नै खामफ्लंजोबना थाबाय आयौ मा जाबावनांगौ नैया सिंनिया मोनसेया नै माने दहायो सायावसो दंमोन आरो नैबेनि सायाव बिनि सायाव दंमोन एसे गुवार मानि खामफ्लंदों आं खामफ्लङाखै सानदोंमोन ओमफ्रायो खनसे जावना होनायावसो माने बियो ओरैसो दंजोबोमोन आरो खनसे नाखौ ओरै दास्रिना होनायाव थफ्लं नै गुवार मानि मा खालामबावनो जोंहा बिहावा आफा बिहावा एफा खस्थ' बानायनायमोन मालाय सान्द्रिखौ नै खामफ्लं होबायसो बिहामजोआ आरो मा खालामबावनांगौ जाखो नैया बियो सायावसो दङमोन दहायो नैबेनि सायावसो दंमोन बे सिङाव थानायबा बेसो खामगौमोनदां बे सायाव दंमोन ना ओमफ्राय नैबे खामफ्लंखांनानैसो नैखौ दोनबाय सिङाव गालांबाय दानि अर होआलासिनो माने नैबे नाया मायाव मोननाय होननानै बुङोबा जोंहा सेन सादोंमोन आरो सेन माने खखाखौबा सिनायोना सिनायाथाय सिनायगोनदां बर'फ्रालाय मानो सिनाया जानो बर' जानालाय ने खखायाव नांनायमोन आरो सायग' हायै नांखादों नै ओमफ्राय न' सेरनि आइमोनहानोबो हरबावबायसो माने बिहाव उन्दैमोनहानोबो हरबावदोंसो सायग' हायैखाय बिसोरनि आइखौ लिंहरनानै जमा सायबाय बिसोरनो एसे हरबाय आरो बिराद दुखु नांदों आरो सान्द्रि खामफ्लंनायखौ बिदि जाफेराखैमोन नालाय मा खालामनो खामफ्लंनायखौलाय बेयावहाय माबासो नांसिगोन माजोंबा होथानो दा बेखौ सान्दुङावसो हैनांसिगोन दा अराव होनाया जाबाय बे मोदोमफ्रुनो एफा मोजां नाया नै ना गोरि नास्राय फिसा फिसा आरो फोराननानै बरिया फोराननानै बयामाव सोना दोननोसै ख्रं ख्रं जानायनि बयामाव सोना दोनगोन आंलाय ख्रं सिदोबा माबा थास' माबाफोरजों थास' फेन्थाफोरजों जानो ओमफ्राय थास' बिसंफोरजों जानांगौ जोंहा बेनो आरो दुखुनि बाथ्राया जाहैबाय बेनोमोन दुखुनि बाथ्राया हाथरखि उलं बारनोसै आंनि सान्द्रि गब्लंजों नामा दायो ओंखाम ओंख्रि संनो लाहार फाहार खालामदोनि बे सान्द्रि गब्लंनायखौ दुखु नांबाय थाबा जानाय नंला आङो दिनै संनायानो जानाय नंला बेलेग बायदि रागा खराब बिहाव बिखुनजोबा खम रायजानाय जागौमोन लोगोफोर बेलेग बायदि मोनबा खम रायजानाय जागौमोन दिनैहाय सान्द्रि खामफ्लंनायाव खाफाल गोनां ना आंहा रायजाया रावजोंबो
हैनोसै माने ओंखामा साथामसोनि थोखागोन आरो ओमफ्राय बे एसेखौ कुकारावनो होनोसै मानसिखौनो नारें जुमब्रा बायदिसो नुग्रा जाबाय आंखौनो आं माबा दुमफावफाव मोखाङानो नारें जुमब्रा फिथाइयाबो आगलासो दां बिदिखो जायोना मानसिनि मोखाङा मानसिनि महरा होनलाय कुकाराव थ्रोब माइरंखौहाय ओंखामखौ कुकारावनो होनोसै बारा बुरजा नङा नालाय कुकारावनो संसै कुकुर गेसाव संसै कुकुर गेसाव आखाइ फारसेल'जोंहाय खस्थ' जायो माथो नैयावनो दोन मोखांखौनो होथेनासो लाबाय नामा ओंखामखौ जाननानै दोननोसै कुकाराव आं ओंखाम संनाय ओंख्रि संनाय भिडिअ लाबोफेराखैमोन आरो दिनैसो फार्स्ट मा सिम्पोल जानाय नालाय मा देखायनोबो जायो माने जोंहा बारा मस्ला मस्लि जाया आरो ओंखायनोथ' आं देखायनो एसे लाजिलाय लाङो होनलाय बारा मस्ला मस्लि जाया नालाय ओंखायनो सिम्पोल संनायबाबो दिनैहाय एसे देखायनो सानबाय बेखौनो नायलांबाय थादो जानायखायनो मा देखायबाय थानो बिदि सानो मा भिडिअ होगोन मा ब्लग भिडिअ लाबोगोन बिदि गोदाव सोराव मोननायखाय दिनै हारसिं गोदाव सोराव मोननायखाय नोंथांमोनजोंनो रायज्लायनो सानबाय आरो गाज्रि मोननो नाङा ओंखामखौ जानना दोनथ'बाय जा गलाय गुजाय दंथ'खायो नै ओमफ्राय आवथायनाय जायाखै थांनोसै नैबेयो मा मिथिदों मेफ्राय होनो जोंना सोरना मा होनो मिथिया जोंना मेफ्राय होनो आरो आइनो बेखौ मागुरजोंहाय मागुरजों संना होनोसै आइनो माने जोंहा आइया दासान्दि एसे देहाफ्रा एसे मा होनो गाज्रि दंथ'यो नालाय लोमजानाय बेमार आजारफ्रानो अमा आदार हैनो थांनि आंजों लोगोसे थौफादो नोंथांमोनाबो नायलांबाय थादो अमा आदार हैनायखौबो आरो अमाखौबो नायनो अमा आदार हैनायजों लोगोसे अमाखौबो नुगोन ना नोंथांमोना लोगोफोर उखैनायानो माबायदि जाना दंथारो फैनाय मासेयाव लाखियासै नै दरजाखौ बिदि खालायलायनानै खालायलायनानैसो दोननांगौ जायो नङाबा बारननो नागिरो बारननोलाय हाद्राया नै माबादों सेव होननोसै नै दुमफाव नैबे आरो अमा राजा नैबे आरो दुमफाव रमनो फैसिगोन हाय होनलाय दे हाय नोंखौनि हाय आंहाबो उखैना मा जादों नामा दुमफाव बोरैबा फेब्रा मोनलायबाय अमा राजा आरो दुमफाव नैखौ फाननो जाबाय आरो लोगोफोर सोरनोबा हाबाफोराव नांगौबा लांफैनो हागोन बेखौ खै हाजारसो मोननाय जाखो 15,000 16,000सो मोनगोनदां सोरबाफोर हाबायाव नांगौ जायोबा फैबानो जाबाय मिलायनानै हरगोन जोंहा माने बिदिनो सप्तानै सप्ताथामफोरनि उनावनो फाननो सानदोंमोन आरो
हाबाफोरनि नांगौ जायोबा बुंहरबानो जाबाय कमेन्टफ्राव जा दुमफाव नोंनि सायावनो जोंनि संसार दे जा लान्जाय सिम जाथार बियो दा माबा मा होनो पास मास रानिं जागासिनो आरो 5 months रानिं जागासिनो नै मासेया ओमफ्राय बियो नैबे हिनजावसासो आरो नैया बियो हौवासा नैबे अमा राजा बेखौहाय दानो फानथ'वा बयनिबो खाजा अमा राजा बयनिबो खाजा ओमफ्राय नैखौहाय फाननोसै आरो दुमफावखौ खावलाय गिदिर जाथारबाय नै जा आरो एसे देरबा खावलायफ्रा जाथ'दो दे नांगौबा कमेन्टफ्राव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफ्रा जादो दे दुमफाव आरो अमा राजा आंहा नोंसोरजों थांनो थाबाय थानो सम गैथ'ला बेखौ फिसा नुदों आरो केमेरायावहाय नोंखौ एसे गिदिरखौ केमेरायाव फिसासिन नुदों एसे गिदिरानो थाथ'दा अमा राजा आरो दुमफाव अमा आदार मैगङानो जाथ'बाय जाबायहाय खननै गाबबानो जाथारो गुफुर गोसा जाथ'बाय दे इमान गाबनो होआ नङा आङो नोंखौ एफा गाबनानैलाय मोदैया जोबबा खामफ्रां नानेखा गोनांसो जालायो माथो खननायनि गानखौनो खननोसै नामा ना मा होनो सोरनि मेथाइखौ खननो आब' मिथिनिखौनो खननोसै जागोन दा मारै खनोमोनथाय गोजोन गैया बे आंनि जिउ मोदैजों बुंफबनाय आसुखान्दासो खालामलांबाय बिनावमोन आसुखान्दामोन गासै रादाय सानैजों लानाया फोथाय खेबस' खालामलांबाय आंनि फोथायनायखौ बायफ्ले होगोन होननानै आं सानाखैमोन है बिनावमोन खोमा ने बावलांबायसो आं गान खनलाबायनाय नेम दं आंहा ओंखाम संबाथाय गोसोआव माने दुखु थानायफोरा स्रां जानायनि आरो गान खनबाथाय स्रां मोनलायलायो नंखाय अननाया माब्लाबानो बिनावमोन सैथो अननाया सोरनिबा थाखाय नेरसोन जाब्ला फोथायनायखौ खेबसेयावनो फोथायफिननो हाबावनो आं माब्रै गोदोना रोदा ओंखारलायदों जायजों नोङो दायो दङ थादो बेजोंनो नाजासिगोन आंबो बावगारलांनो जोंनि अनलायनायखौ अराय समनि थाखाय गोदोना रोदा ओंखारलायदों आदै जादों दा जादोंबा कमेन्टआव खिथाहरदो मासि फाग्लिथारहाय बाजैयालाय आब'आलाय आगैयालाय होनलाय बिदि सानलायगोनदां ने लोगोफोर आं माने मानसिया दुखु जानो हागौ होमबाबो गोसोआव दुखु जानो हागौ बिराद इन्ट्रेस्ट खालामनो नाजायो आरो हारसिंनो बा सोरजोंबा सोरनिबा दुखुआव गाबफायो सोरनिबा सोरबा मिनिबानो मिनिफायो सोरबा गाबबानो गाबफायो सोबजोंबो हायो आरो जेरावबो गोसोआव बिराद दुखुलै लोगोफोर नाथाय मा खालामनो दुखुखौ मालाय दुखु खालामबाय थानानै मा मोननो खुसियाव थायो आरो बिदिनो खुसियाव थानो नाजायो गावखौ एसे खुसियाव दोननो नागिरो दा आंहा मा खामानि दंबायो नोंसोरजों रायज्लायबासो दुखुखौ बावलाङो आङो लोगोफोर मिथिगौ ना नोंसोरो
आगैयाबो आंनो हेल्प खालामना होबाय जोगोनार हानानै होबाय नै जोगोनारखौहाय आगैखौ हानो होथ'बाय आङो ओमफ्राय आङो दा आइनि ओंख्रि संनो नागिरदों आरो नै मागुर ओमफ्राय मेफ्रायजों रस खालामनो होदों आरो आइया सिम्पोलसो जायो माने मस्ला होखानाङा जायो बियो मस्ला मस्लि जाखाया आरो आइया बानलुआबो थाइसे होनो होदों नै ससेल' होनो होबावदोंसोमोन थाइसे होनोसै आङो बानलु थाइसे होनोसै बारा बानलु पियास बेफोरजों इसिबां माबा गैया माने मानसियाबो देहायाबो बारा मोजां नङाना बेमार दुरबल जालाबाय थायो ओंखायनो मस्ला मस्लिफोरखौ मोजां मोना माने जानोबो हाया साराय जानबाय थावफोरखौबो एसेल' जायो जानो हाया आरो गेस्ट्रिक बायदिसिना जाबाय थायो मेफ्रायजोंहाय एसे मानसिया दुरबल जादों नालाय मेफ्रायजों रुना होनोसै एसे थैफोर जाबाय बायगोन खोमा बोलोफोर फैबाय बायगोन खोमा होननानै मेफ्राय संना होनो मानसिखौ नुबाथाय सारायखौ नुवा होननायसो थाव एसे होनोसै बाराबो थाव होजाया नाखौ होनोसै बारा गोथाव जालाय नाङा आरो ओरैनो नाफोरखौबो ओरैनो एवफ्रामनायखौ एसे एवनानै दोनबानो जायो माने बारा गोथावबो नाङा बारा गोथाव जायखौबो मोजां मोना होलाबायसै होलाबायसै आं हेल्प खालामना होनोसै एसे हाय गोदौबाय नै गोदौगासिनो ओंख्रिया मोनबाय दा जोंनिखौ संनोसैलाय बन्द खालामनायनि सम जाथ'लायबाय नोंखौ अमा बेदर गोरान दरनैसो दं आरो बेखौनो एवनोसै आंहा नायम ओमफ्राय नै मस्ला मस्लिफोराबो रेडि लाखाजोबथारबाय नै मा होनो पियास बानलु संख्रि नै बियो दालसिं ना मा सिं होनो ओमफ्राय नै बियो सामब्राम नै बियो ओमफ्राय गरम मस्ला हालदै रेड चिली धनिया पाउडार धनिया मोदोमनाय जानोसै बेदर गोरान अमा बेदर गोरानमोन आरो मैयानि आग्लायनाय जाखोन्दा मोदोम गोजा जा मोजां मोनखायो आं मोदोम गोजाबाथाय मेजेमखौथ' जानोनो हाखाया जानोसै दिनैहाय एवख्रेबनानै नैखौहाय देना लाग्रोनांसिगोन बेखौ देना लानो
साराया दुंबाय। दालसिंफाय दालसिंफायनि थाव होनोसै। थाव होबाय। जागोनहाय बेनो थावा। पियाजखौ खामफ्राम होनोसै। खामफ्राम बाथोन मोजां मोनो। जाबायहाय बियो बेदरखौ होनोसै। मोदोम गोजा। रुखाना दोनखानायमोन। बेदराबो रुखानाय, सान्दुङाव होनाय, अराव होनाय। खालामनांगोन। दै एसे होबाय। दा खोबना दोनथ'नोसै दसे उनावनो जासिगोन आरो दा। Bye. Let's leave it aside. Let's leave it. Garam masala, dhania masala. Ana mana usah ni lah. Bukan sama juga ni sah. Mana sama saja yang itu kok. Jalan. Kondak kor nak sudah. ओंख्रियाबो मोनबाय। साननि नालाय ओंख्रि बायदि खालामनांबाय एसे दैजों एसे बिदै दोनबाय, नङाबा गोरान जानाय जागोन ना, ओंखायनो बिदै खालामबाय आरो साननि ओंख्रि नालाय। मोनबाय जोगोनाराबो, अमा बेदराबो गासिबो दा जानोल' नांसिगौ। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। आं जानायखौ देखायथ'ला। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। बाय।